एभ्रिवान बरायबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ थ' लोगोफोर दिनैहाय जोंनि गामियावनो फांसन दङ जों बेयावहाय थांनो दा रेडि जादों नोंथांमोनाहाय दिनैनि भिडिअखौ नायलांदो ना मा होनो लोगोफोर ओमफ्राय दिनैहाय जोंनि आब'मोन मोसानो नागिरदों ओमफ्राय आं मोसाया आरोना आंथ' मोसानो रोङा जाहैबाय ओमफ्राय आब'मोन मोसानायखौबो आं नोंथांमोननोहाय एसे खिथिनोसै नोंथांमोनाहाय नायदो भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोबा अन्नानै प्लिज लोगोफोर लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम दे थ' फैबाय थादो बिदिब्ला आंजों लोगोसे भिडिअखौ नायलांसै लोगोफोर नै देलायगासिनो थांनो लागाव मानसिफोर थांहांबायानो नै बिनि उनाव साथामसो मोसाखांनायनि उनावनो जोंजोंनो दिनै हांख्रायजानाय जोंनि बर'निनो जाखांफुनाय देंखोगिरिफोर उत्तम बर' आरो उषा रानि ब्रह्म बिथांमोनखौ जोङो देंखो खनहोगोन देंखो रोजाबहोगोन मोसानो रेडि दंना गैया मोसानो रेडि दंना गैया साबायखर जों बयबो मोसानांगोन रंजानांगोन बैसागुआ जाबाय जोंनि मोनसे माहारियारि फोरबो बे बैसागु फोरबोआव जों रंजाबा माला रंजाबावनो साबायखर जों मोसागोन जयैनो मोसागोन जों जोबोद डिसिप्लिनै मोसागोन दा जोंनि जौसाङाव मोसाफैगोन गंगा ब्रह्म ग्रुप डान्स फ्रम mwja बिनि उनाव रेडि जानांगौ कनिता ब्रह्म सिंगेल डान्स नांगौबारिनिफ्राय
नै गाइस मैया मोनायाव मोसानायनि प्राइसजोंहाय जों दिनै पार्टि जानो नागिरदों आरोना नैबे ना ओमफ्राय नैबे दाउ लकेल मानै खुगासिनो दङ ओमफ्राय अमा बेदरबो दं एसे नैबेयावहाय एवनो नागिरबाय नाखौ ओमफ्राय नैबेयावहाय अमा एवनो नागिरबाय आरोना ओमफ्राय अबे अमायालाय Oh my god नै अमाया माबाल' आरोना सेरसेनि एसे बारा आरो नै एवगासिनो दं नाया बरिया मेजेमखा नै खासि जि मेजेमखालै Roleh tay ran na ambay. ran na Ano dur? Las mapsha. Lagu ban. Đi chùa không hả chơi gì? Chú ý bị không này hả? Ý hai cái này